नोंसोर मिथिगौना थालिर बिफांखौ जों फुजायाव मानो बाहायनाय जायो? लोगोफोर, शास्त्र बायदियै थालिर बिफाङा देबी केटलीनि महर। मानो होनोब्ला सानसेखालि ऋषि दुर्वासाया गावनि आश्रमाव गोबाव समहालागै उन्दुलांगासिनो दंमोन। नाथाय बिनि बिसि केटलीया ऋषि दुर्वासाखौ फोजाखांनो थाखाय फिसाय दुर्वासानि खाथियाव थाङो आरो बेखौ रावहोयो। थिग बे समावनो दुर्वासाया उन्दुनायनिफ्राय सिरि मोनखाङो। गावखौ सोरबा डिस्टार्ब होना फोजाखांनायनि थाखाय उन्दुनायनिफ्राय सिखारना बियो रागा जोंखांना मेसेबनाय मेगनजोंनो सावहोनायसै जे जाय आंनि उन्दुनायखौ भंग खालामदों बे सुबुङा खामनानै हांगार जानांगोन होनना। जेब्ला दुर्वासानि खुगानिफ्राय बे रावा ओंखारदोंमोन अब्ला लोगो लोगो केटलीनि सोलेरा सेवहांगार जाजोबलांदोंमोन। अब्ला बिसि केटलीनि खुगानिफ्राय स्वामी रावखौ खोनानो मोन्दोंमोन। जेब्ला बिसि केटलीनि खुगानिफ्राय स्वामी रावखौ खोनादोंमोन अब्लासो दुर्वासाया आन्दाज मोनखांदोंमोन जे बियो गावनि बिसि केटली होनना। जेब्ला गावनि फिसाजो केटलीखौ नायनो ऋषिमुनि दुर्वासानि आश्रमसिम केटलीनि बिफाया फैनानै केटलीखौ नागिरदोंमोन अब्ला दुर्वासाया गासै जाथायखौ केटलीनि बिफानि सिगाङाव फोरमायथियो आरो गावनि बिसि केटलीनि खामनाय हांगारनिफ्राय फांसे थालिर बिफांखौ गावनि बोरजों सोमजिखांहोना बुङो, हे देबी केटली, नों थालिर बिफां महरै जोनोम लानायनि उनाव संसारनि सुबुंफोरा जेब्लासिम नोंखौ फुजायाव बाहाया अब्लासिम बे फुजाया फुरा जानाय नङा। लोगोफोर, बेनिखायनो जेब्ला जों फुजा बावो अब्ला थालिर बिफांनि बिलाइ आरो फिथाइफोरखौ फुजायाव बाहायनाय जायो।